बिटिसि सुक्ति हाग्रामा महिलारि दैदेननायाव जि सुक्ति जादोंमोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा सुक्तियाव जिफोर दफा दङमोन मथा-मथि गासै दफाफोरखौ बिथाङा इमप्लिमेन्ट खालामनो हादों आरो नाथाय सबसे दुखुनि बाथ्राया बे थांनाय जितु बिटिआर सुक्ति जादोंमोन बे बिटिआर सुक्तिनि जुगिदि जिफोर दफाफोर दङमोन बे दफाफोरा दिनैसिम सारि बोसोर थांबाय मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै आरो मात्र जों कार्बि आंलंनि जितु एसटि जानांगौमोन बेखौ जों हायाखै जों हारसिङै गेलेगोन आरो हारसिङै सरकार बानायगोन। जोबोद गोजोनथावना बाथ्रा दिनै भैरबकुन्द ब्लक बिपिएफनि सिङाव थानाय बे नैबे सपनगाव प्राइमारि बाहाय गोबां आइजोफोर आरो रायजोफोर जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना जइन खालामदों आरो बिथांमोना प्रायानो इउपिपिएल आरो बिजेपि राजनिति हान्जानिमोन दा बेखायनो आङो उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोना दिनै जोंजों जइन खालामनाय जानाय लोगो लोगो जोंनि राजनिति हान्जाया बांसिन गोख्रों जासिगोन बिसेसकरि जोंना जितु महिला बिपिएफ गोबां दैदेनगिरि बिथांमोना जोंजों दिनै जगदान खालामदों जोंनि महिला बिपिएफआ बिराद स्ट्रं जासिगोन आरो राजिब ब्रह्म बिथांनि सोमोन्दैथ' आंहा बुंनोथ' आं गोसो गैयामोन बिथांमोना जाबाय जेबो क्वालिटि गैयि मानसि जों लाजिनाय मोनो बिथांमोननि बाथ्रा बुंनायफोरखौ माने बर' राजनिति लिडारफोरनि खुगानिफ्राय माखासे बाथ्राफोर ओंखारो आरो बे बाथ्राफोरा मालाबाबो बर' लिडारफोरनि खुगानिफ्राय ओंखारामोन आरो जों लाजिथावना मोनो दा बिथाङा जिबायदि बाथ्राफोर बुंदों बे एकदम नंखाय बाथ्रा मानो होनब्ला जों बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै जेब्लायबो बुंबाय थादों जोङो खुनु राजनिति हान्जादों जोङो लोगो लालाया जों हारसिङै गेलेगोन आरो हारसिङै सरकार बानायगोन आरो दिनैनि तारिखाव बिपिएफ राजनिति हान्जाया ओरैबायदि गोख्रोंखा जोङो हारसिङै सरकार खालामनो हानायनि जोङो बे माबाया दङ आरो जोंहा गतिके जोङो रावबो राजनिति हान्जादों जों लोगो लालाया बिथाङा जिफोर बाथ्रा बुंदों जों बरायदों बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय जोंनि बर' हारिनि थाखाय बिथाङा बाथ्रा बुंदों गोजोनथावना बाथ्रा आरो जोंबो दुखु मोनो नैबे बिटिसि सुक्ति हाग्रामा महिलारि दैदेननायाव जि सुक्ति जादोंमोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा सुक्तियाव जिफोर दफा दङमोन मथा-मथि गासै दफाफोरखौ बिथाङा इमप्लिमेन्ट खालामनो हादों आरो मात्र जों कार्बि आंलंनि जितु एसटि जानांगौमोन बेखौ जों हायाखै बिभिन्न टेकनिकेल कारननि थाखाय बाखि जिफोर दफाफोर दङमोन बे दफाफोरखौ जों मावफुंजोबनो हादों नाथाय सबसे दुखुनि बाथ्राया बे थांनाय जितु बिटिआर सुक्ति जादोंमोन बे बिटिआर सुक्तिनि जुगिदि जिफोर दफाफोर दङमोन बे दफाफोरा दिनैसिम सारि बोसोर थांबाय मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै बिथांमोना बुंदोंमोन जोंनि उदालगुरियाव बिसेसकरि सेन्ट्रेल इउनिभारसिटि जागोन होनना बुंदोंमोन अर्गेनिक एग्रिकालसार इउनिभारसिटि जागोन होनना बुंदोंमोन NIT जागोन होनना बुंदोंमोन महाबा रेल दाब्बा बानायग्रा जागोन होनना बुंदोंमोन दा बेफोरबायदि दफायाव थानाय मोनसेबो माबाफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखिसै आरो फेलें जाबाय आरो जों नुनो मोन्दों बिथांमोननि MLAफ्राबो बेफोरखौ लानानै आसाम बिधान सभायाव जेबो बुंनो हायाखै MPफ्राबो पार्लियामेन्टआव जेबो बुंनो हायाखै जे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बिथांमोना सरकारखौ नारसिननो हायाखै आरो सानसे समाव प्रमद बर'आ बुङोमोन डिभाइड आसाम 50-50 एन्ड रन्जय दैमारिखौहाय बख'थारनांगौ उदांफ्राव लाबोनांगौ हाग्रामा सरकारा मानो मेगन खाना होननानै बुंदोंमोन नाथाय दिनै बिथांनि सरकार फैबाय बिथाङा मानो बेनि बेलायाव मानो रायखाङा मा बुङो सार बेनि बेलायाव बिथाङा जे सासे बिराद मिसलिया लिडार बे इतिमধ্যে प्रमाण जाबाय आरो खुगाव मोनसे बाथ्रा बुङो खामानियाव मोनसे मावग्रा मानसि बियो पृथिबियाव बेबायदि नजिर गैया मोनसे आर्मस रिभलिउसन खालामनाय लिडारफोर जेब्ला पिस एकर्ड जायो बिथांमोना जेलाव थाफिननाय पृथिबियाव जेरावबो नजिर गैया आरो मात्र जोंनि बर'नि बेलायावल' दा बिथां रन्जन दैमारि बिथाङा सासे आन्दलनकारिमोन आर्मस रिभलिउसन खालामदोंमोन आरो बिथाङाबो गासै आर्मसखौ सारेन्डार खालामनानै मोनसे मेन स्ट्रिमाव बिथाङा फैदोंमोन आरो सुक्ति खालामदोंमोन सुक्ति बायदियै बिथाङा जेलनिफ्राय गनांगौमोन नाथाय दुखुनि बाथ्रा दिनै बिथाङा जेलाव थानो गोनां जादों दा इउपिपिएल सरकारा प्रमद बर' दैदेननाय जितु इउपिपिएल सरकार बिथांमोना सरकारखौ जुदि नारसिनोब्ला निस्सय बिथाङा गगोन बिथांमोना बे रन्जन दैमारिखौ बख'नायनि जेबो इच्छा गैया जेबो गुरुत्व लायाखै आरो बेखायनो बिथाङा जेल जानो गोनां जाबाय थादों आरो जोंनि बर'नि थाखाय बे गोबां दुखुनि बाथ्रा आरो जोंनि दिनाव जेब्ला सरकारा मोनसे पलिसि लादोंमोन प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बे समाव जिफोर नर्म्सआव गोलैयो बे स्कुलफ्रा इतिमध्ये प्रभिन्सियेलाइज जाबाय जों प्रमद बर'मोन बायदि मिसा खोथा बुंनानै प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननाय जों मालाबाबो बुंफेराखै आरो सरकारनि नियम निति जेब्ला प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि जेब्ला बेबस्थाखौ लागोन निस्सय बे जागोन आरो बे बेबस्थाखौ लायालाबानो जों खालामनो हागोन ओरै होनना बुंनाय बाथ्रायाथ' एकदम मिसा खोथा बिथांमोना कलेज 10 खान ना 12 खान कलेज
एकदम प्रभिन्सियेलाइज खालामबाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन जेब्ला आसाम सरकारनिफ्राय फैयो बे कलेजखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया नर्म्सआव गोलैयाखै अब्लासो रायजो राजाफ्रा मिथिदों नङाबाथ' बिथांमोना बेखौबो थगायबायमोन दाबो बिथांमोना बुंनो नागिरो जों प्रभिन्सियेलाइज खालामबाय होननानै अथच बे कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जायाखै बेफोरथ' बिराद लाजिथावना बाथ्रा आरो माने जोंनि बर' लिडारनि खुगानिफ्राय बेबायदि मिसा मिसा बाथ्रा ओंखारनायखौ जों नुनो मोनो आरो माने फैजोबसिगोननि पिपल होनना बुंदों कन्टेक्टआव दंबाय थायो होनना बुंदों साफा साफा दोरबोसिगोन होनना बुंदों मा बुंनो सार बेनि बेलायाव बेथ' एकदम माने मिनिथावना बाथ्रा आंनियावबो गोबां बिथांमोना मा होनना बुंगोन बेखौ थिनहरदोंमोन मानसि थिनहरदों जे नों फैदो इउ पि पि एल आव हाबफैदो ओरै होननानै नोंनो मा सुबिदा नांगौ जों होनोसै ओरैबायदि होननानै दा बेबायदिनो गोबां मिसा मिसा बाथ्रा बुंनानै बिसोरो मोनसे ससाइटियाव बा जोंनि पार्टि गेजेराव बेले बेजे लाबोनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दं नाथाय हानाय नङा जोंनि बि पि एफ राजनिति हान्जायाव दा जायफोर दं बे बि पि एफ आवनो थागोन बि पि एफ जानानै गेलेगोन आरो जों बि पि एफ राजनिति हान्जाया जोंथ' एबाराव बुंखाबाय जोंनो एबसलुट मेजरिटि लाबोगोन आरो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो जों सरकार बानायगोन बेलेगाव थांनायनि खुनु दरखार गैया आरो